दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअ लानानै फैलायबाय। मोनद' हारिया थारैनो एसटि मोनमारोब्ला बिटिसि एबा बिटिआर आवहाय माबादि गोहोम खोख्लैगोन, लोगोसे थाखानाय एसटिफोर स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि सायावहाय माबादि गोहोम खोख्लैगोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय सावरायगोन। बेजों लोगोसेनो जोंनि पलिटिकेल पार्टिनि माखासे मानसिफोरा गावजों गाव ससियेल मिडियानि गेजेरावहाय माबायदिहाय खोथा बुंलायगासिनो आं बेनि सायावबो फंनैसो बुंगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। मोनद' हारिफोरा थारैनो एसटि मोनमारोब्ला बिटिसि आव नैबे माखासे पइन्टफोरा गोहोम खोख्लैगोन। बेवहायनो दङ, जुदि मोनद' हारिया एसटि मोनोब्ला बिटिसिनि मोन 30 एसटि रिजार्भ मासिफोरावबो बिसायख'थि गेलेनो मोनगोन। बिटिसि आव हानि मोनथायखौ बैसोरबो समानै मोनजोबगोन। क'क्राझार लक सभा बियाबावबो बिसायख'थि गेलेनो मोनगोन। क'क्राझार, दतमा, सिडली, बाक्सा, उदालगुरि एसटि रिजार्भ एमएलए मासिफोरावबो बिसायख'थि गेलेनो मोनगोन। दा बैफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला बिटिसि आव फैगोन समावहाय बर'नि अनगायै बिटिसिखौ गुबुन हारिनि मानसियासो सालायनो थांगासिनो दङ, बेखौ रोखायै नुहुरखाबाय। जुदि बैसोर मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला बिटिसि आवहाय गासैबो मोनथायखौनो बिसोर मोनजोबगोन, जेरावहाय जोंनि थाखानाय एबा एक्जिस्टिं एसटिफोरनि सायावहाय जोबोद गाज्रि गोहोम खोख्लैगोन। स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि सायाव जोबोद बांसिन गाज्रिसिनैहाय गोहोमा खोख्लैगोन, जेराव मोनसेबो खामानि दामानिनि बिथिङावहाय जेबो चान्सखौनो मोननाय नङा। मानोना बैसोरनि सुबुं अनजिमाया थाखानाय एसटिफोरनिफ्राय सुबुं अनजिमाया बिराद बांसिनखा। दा बैफोरखौ नोजोर होनांगौब्ला जोबोद गिथावना थासारिया दायो फैगासिनो दङ। दा बेवहाय जों बयबो खौसे जानांगौनि समा फैबाय। गावजों गावनो एना एनि बखिलायनायखौ गारनानैहाय जों बयबो खौसेयै बैसोरनि हेंथायै सोमावसारनांगौ एबा खुद्रिसारनांगौ आरो बैसोरखौ गोख्रोङै हेंथा होनांगौ होननानै आं सानो। दा गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय, बैसोर मोनद' हारिया थारैनो एसटि मोनमारोब्ला जोंनि थाखानाय एसटि एबा एक्जिस्टिं एसटिफोरनि सायावहाय माबादि गोहोम खोख्लैगोन, बेनि अनगायैबो जोंनि बर' हारियाव माबायदियै गोहोम खोख्लैगोन। बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारियावहाय बांसिन गोहोम गोग्लैगोन, जेरावहाय बैसोर मोनद' हारिनो थारैनो एसटिखौ होमारोब्ला स्कुल, कलेज, इउनिभारसिटि एडमिसन, साख्रि बाख्रियावहाय 10% खथाखौनो जों बैसोरजों राननानै लानो गोनां जागोन, जेरावहाय जोंनि थाखानाय एसटिफोरा जेबो चान्सखौनो मोननाय नङा। जेरावहाय जों मिथिखागौ भारत नाङैनो एसटिनि खथाया 7.5% ल', आसामावहाय अनलि 10% ल'खा। दा बैफोरखौनो बैसोर मोनद' हारिनो बा बैसोरनि गोबां मेजरिटि गोनां मानसिफोरजों राननांगौब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरा जेबो चान्सखौनो मोनगोन बेखौ नुहुरखायाखै। दा जोंहा थाखानाय एसटिफोरा 42 लाखनि एसेल' बांसिन, नाथाय दायो मोनद' हारिफोर जायफोरा एसटि दाबिगासिनो दङ बैसोरनि सुबुं सानखोआ 1,80,00,000,000निबो बांसिन। दा होमबा साननानै नायदो, बैसोर एसेबां बुरजा मेजरिटि गोनां मानसिफोरखौहाय जोंनि थाखानाय 42 लाख एसटिफोरनि गेजेरावहाय सरजाबनानै होफायोब्ला दा बैयावहाय सिचुवेसना मा जानो थांगासिनो दङ, थाखानाय एसटिफोरनि इयुना मा जानो थांगासिनो दङ, बेखौ लानानै जोङो बयबो खौसे जानानै हेंथायै सोमावसारनायनि गोनां, बयबो खौसेयै जुजिनायनि गोनां। बे समाव जों गावजों गाव नांलाय खमलाय एना एनि खालामनायनि सम नङा। बेनिखायनो जों बयबो खौसेयै बैसोरनि हेंथायै गोख्रों सोमावसारनांगौ आरो गोख्रोङैनो हेंथा होनांगौ। दा जोंहा मोनद' हारिया एसटि दाबिनायनि हेंथायैहाय जोंनि पलिटिकेल लिडारफोराथ' मोनसे बे हेंथा बाथ्राखौ बुंखानाय नङा, आं बेखौ सानदों। मानोना बैसोर हेंथा बाथ्रा बुङोब्लानो गावबा गावनि पलिटिकेल केरियारा गाज्रि जागोन, बैफोरखौ साननानैनो बिथांमोनाथ' मोनसेबो हेंथा बाथ्राखौ बुंखानाय नङा, आं बेखौनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो बे बाथ्राखौबो बुंनो सानबावदों, जोंनि पलिटिकेल लिडारजों थाफाग्रा माखासे मानसिफोरा ससियेल मिडियानि गेजेरावहाय गावजों गाव बखिलायनायखौसो नुनो मोनगासिनो दङ। बैसोरनि पार्टिनि मानसियाबो बुंगोन नोंसिनि मानसिया मानो जेबो हेंथा बाथ्रा बुङाखै, आरो गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिनि मानसियाबो बुंलायगोन नोंसिनि लिडाराबो मानो जेबो हेंथा बाथ्रा बुङाखै। बेबायदिनो गावजों गाव एना एनि हेंथा बाथ्रा बुंलायनायखौसो नुनो मोनगासिनो दङ। दा बेनिखायनो पलिटिकेलखौ लानानै गावजों गाव एना एनि जानायखौ गारनानै दायो प्रेजेन्ट सिचुवेसन, दायो आथिखालाव मा जानो थांगासिनो दङ बैफोरखौ लानानै जों बयबो खौसेयै ओंखारनांगौनि समा सफैबाय। बेनिखायनो जों गावजों गाव नांलाय खमलायखौ गारनांसिगौ। लोगोसे जों खौसेयैनो बैसोर मोनद' हारिया एसटि दाबिनायनि हेंथायै जुजिनांगौ, बा बैसोरनि
एगेन्स्टआवहाय ओंखारनांगौ आं बेखौनो सानो। जोबथारनायाव आरो नैबे मोनसे खोथाखौल' बुंनो सानबावदों, थांनाय बिटिसि इलेक्सन समावहाय जोंनि लाइमोनफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय गोबां एक्टिभ जानायखौ नुनो मोन्दोंमोन। मानि थाखाय एक्टिभ जादोंमोन? इलेक्सन टाइमावहाय गावजों गावनि गेजेरावल' एना एनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय दायो हारियादि गोबां अलखदाव सफैबाय, दा बे समावहाय बैसोर बायदि मानसिखौहाय सिरि थानायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो आं जोंनि लाइमोनफोरखौ खावलायनो सानदों, नोंथांमोनाबो बिटिसि इलेक्सन समावहाय जाबायदि गोख्रोङै ससियेल मिडियानि गेजेरै रल लादोंमोन, दाबो बै रलखौ लाफिननायनि समा सफैबाय। बेनिखायनो बयबो जयैहाय बैसोर मोनद' हारिफोरा एसटि दाबिनायनि हेंथायै ससियेल मिडियायावहाय मोनसे वेब क्रिएसन खालामनांगौ, बा जों खौसेखौ बैसोरनि सिगाङावहाय दिन्थिनांगौ, आं बेखौनो बुंनो सानदों। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।